दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि थामहिनबा मिशन बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बे मावथांखि मिशननि सिङाव जोंहा 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ दिनै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मुसलपुर साब डिभिजननिखौ नैबे बगलामारि गेलेग्रा फोथाराव जोङो दिनैहाय जोङो खुंफुंनाय जाबाय आरो बियो दिनै स्टार्ट जाबाय गाबोनबो बियो जागोन दा बेयाव गासै 8टा टीमा बाहागो लागोन आरो बे 8टानिनो मोनसे टीम 26 तारिखआव जानो गोनां सालबारि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय रामसातारि गेलेग्रा फोथाराव जोंहा फाइनाला जागोन दा बे फाइनाला 26 तारिखआव जागोन बेवहाय सालबारि साब डिभिजननिफ्रायबो मोनसे टीम ओंखारगोन मुसलपुर साब डिभिजननिफ्रायबो मोनसे टीम ओंखारगोन बे मोननैनि गेजेराव गोख्रों फाइनाल बादायलायनाया जागोन दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे मोनसे समाव बेबायदि 13 बोसोरनि सिंनि गेलेग्रा बेबायदि गथ'फोर जों नागिरना मोनामोन नाथाय दिनै खोब गोजोननाय मोनदों दिनै जोङो नुनो मोनदों मोनसे टीमनिफ्राय खमैबाबो 40-50 जन गथ'फोरा दिनै गेलेगिरि हिसाबै बाहागो लाफैदों सोरखौ होनो सोरखौ दोननो बेबायदि हयथ' जोङो जालायदों दा ओंखायनो बेयो मोनसे जोंनि थाखाय मोनसे मोजां मोनसे इसारा आरो दिनै गार्जेनफोरा बिमा बिफाफ्रा बुजि मोनबाय आरो दिनै फुटबलाबोदि दिनै साफा गेलेगिरिफोरनि साफा गथ'फोरनि मोनसे केरियार जानो हायो जिउ राहा जानो हायो दिनै बेखौ दिनै मोनदांनो हाबाय ओंखायनो दिनै बिमा बिफाया बुट बायना होदों दिनै ड्रेस बायना होदों जिखिनि नांगौ जगारखौ दिनै बायना होदों फिल्डआव दिनै दोनफैदो दा ओंखायनो बेबायदिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोङो साफा गेलेगिरि जोङो दिहुनलांनो हायो नामा बेखौ जोङो सिन्था खालामदों खोब मोजांनि खोथा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दैदेननायाव बड'फा FC मोनसे फुटबल टीम दङ जोंहा बे टीमाव थांनाय बोसोराव बाक्सा जिल्लानिफ्रायनो 3 गेलेगिरि बिथांमोना सायख'जादोंमोन आरो जोङो दिनै मिथिनो मोनदों बे बड'फा FCआनो जे गुवाहाटी नगावआव जानाय जे इउथ लिग आसाम इउथ लिगआव गेलेनायाव बे बड'फा FCआ मोजां मोनसे पारफरमेन्स खालामदो दा बेयो जोंनि थाखाय खोब मोजां गोजोनथाव खोथा आरो बे 3 गथ'आ जुदि गावनि गेलेनायखौ बेबायदिनो थिगैनो जुदि लाखिबाय थायोबा मोनसे समाव बिथांमोनानो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेगिरि जाहैनो हागोन आरो बेबायदि उन्दै गथ'फोरखौनो जोङो दिहुननानै लाबोनो थाखायनो दिनै जोङो आनसलिक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेबायदि 13 बोसोरनि सिंनि जोङो जोलुर बादायलायनायखौ जोङो दिनै लानाय जादों